बाक्सा जिल्लानि मोनसे कालचार गामि लामिदारा बे लामिदारा गामियावनो नोंथांमोना मिथिगौ हारिमुनि बिथिङाव गोबां बिहोमथाय होनाय गोबां गेदेमा हारिमु सिबिसुला दंमोन। बिनि मादाव सासे हारिमु सिबिसुला बिथांनि सेराव फैदों आरो बे बिथाङानो जाबाय सिलाबि लाहारी। गावनि गोसो रुबोजों हारिमुखौ जोबोर अनसायग्रा मोजां मोनग्रा सासे सुबुं। बिथांजों आङो मोगा-मोगि लानो सानदों। थिग मोगा-मोगि नङा, बिथांनि जे खौरां बे खौरांखौ आङो फोरमायनो सानदों। मोनसे समाव दावबायारि थिथायाव गिदिङोमोन आरो बेनि अनगायै बिथाङा हारिमुनि बागै गोबां गावनि बिहोमथायखौ बावबोगासिनो दङ आरो स्टाडि खालामगासिनो दङ। बिथाङा गावनो सेरजा दामनानै गावनो बिथाङा बे सेरजाफोरखौ हानोबो आरो बेनि अनगायै सिफुंफोरखौबो बिथाङा क्लासिकेल फर्मआव बेखौ सुफ्लुंनानै बा बानायनानै बिथाङा बेबायदि मेलाफोराव गावबा-गाव कनफारेन्सफोराव बिथाङा बेबायदि गावनि रोंगौथिखौ बाहायनानै बिथाङा मोनसे इनकाम सर्स बानायनानै लादों। बिथाङानो जाबाय सिलाबि लाहारी। अलंबार मुगानि सासे रमान्टिक खन्थाइगिरि, गागि लिरगिरि कालीकुमार लाहारी उन्दै फिसाज्ला सिलाबि लाहारी। बिथाङा बिफानि नेरसोनखौ लाखिनो थाखाय गावनि गोसोजों सायख'ना लादों हारिमु बिथिंखौ। कालीकुमार लाहारी होननानै बुङोब्ला बिथांखौ गोदो-गोदायनि लामा गोलावनि गान फोरोंग्रा जात्रा गावनि अस्ताद होननानै जों बयबो मिथियो। बिनि उनावहाय आनन्दलै लाहारीया रेगे रेगां बर' खस्ला नायजाब खुलिनानै दुलाराय आसाम नाङै मुंदांखा जायो। बिदिनो आं नुजाफैनो हादों बाक्सा जिल्लानि मुसलपुराव थानाय लामिदारा गामियाव। बेनिनो सासे महरगिरि, जाय महरगिरिया गावनि जिउखौ महर सोरजिनायजों बेरखांहोनो नाजायो। बिथांनि मुङानो जाबाय सिलाबि लाहारी। फैदो जों सिलाबि लाहारीनि दोंनैसो सेरजानि देंखो खोनासंनो मुखुब जाहैदिनि। नैबे बैसागोआ बर'नि मोनसे गेरेमसा हारिमु। बे हारिनिनो गुदि दामजु सेरजा। सेरजा बैरागि महरै नङाब्लाबो सिलाबि लाहारीया बे सेरजाखौ गावनि आखाइजोंनो दाननानै साजायो, देंखो सुजुनानै दामो।